खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मे बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि, गोसोआव खोथा बाथ्राफोरखौ लाखिनो हानाय नङा। नाङा फाङा गुबुननि खोथाफोरखौ ओरैनो बांसावगोन। वृष राशि, हरखाब फिसा जेंनाखौ लानानै नांलायनाय जागोन। बिसि फिसायनि गेजेराव फिसा जेंनाखौ लानानै सोमोन्दो नागारलायगोन। मिथुन राशि, गोसोआव गोदान साननाय हनाय मिजिंआ जायगा लागोन। सोरखौबा गोसो थोगोन, गोसोनि खोथाखौ मोजां मोननायनो फोरमायनो सानगोन। कर्कट राशि, माबा मोनसे खामानिनि थाखाय गुबुनजों रादायखागोन। गोसोनि थार मिजिंनि लामाजों आगान सुरगोन। साननायफोरा गोख्रों जागोन। सिंह राशि, गोसोआव हरखाब गिनाय फैगोन। गिनाय गोसोजों जेबो खामानि मावनो हानाय नङा। गोसोआव उसुखुथु थासारिया बेरखांगोन। कन्या राशि, संसारनि जेंनाखौ लानानै आन्दायनाय मोनगोन। गोसोआव गोबां जेंनाफ्रा सौग्राव फैगोन। हारसिङै गोबां उल्था फाल्था सानफ्लांगोन। तुला राशि, गोसोआव मोजां साननाय फैगोन। गुबुननिफ्राय थुलुंगा मोनगोन। गोसोनि थुलुंगाजों जायखिजाया खामानिखौनो मावफुंगोन। वृश्चिक राशि, सांग्रां जा, जायखिजाया समावनो गुबुनजों फान्दाय जानो हागौ। गुबुननि खैसाराव खैफोदजों मोगा-मोगि जानांनायनि मिजिं दं। धनु राशि, गोसोआव हरखाब रमान्टिक सोमजिगोन। सोरबा मोजां लाइमोनखौ मोजां मोनखुमागोन। गोसोनि थार खोथाखौ बुंफुंनो हानाय नङा। मकर राशि, गोसोनि साननायफोरा साबसिन जागोन। गाज्रि लोगोफोरजों सोमोन्दो नागारगोन। गाज्रिखौ सायख'नानै मोजांनि फारसे आगान सुरगोन। कुम्भ राशि, नोंथांनि थाखाय दिनैनि साना जोबोरैनो मोजां। हरखाब लोगोनिफ्राय बायदि खाबु मोनगोन। गुबुना नोंखौ हेफाजाब होगोन। मीन राशि, गोसोआव गोबां बादायलायनाय फैगोन। सोलोंथाइनि गेजेरजों मोजां बान्था मोनगोन। नाजानाय थायोब्ला थांखिसिम सौहैनायनि मिजिं दं। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।